जों थाग्रा बिल्डिंआ बेनो आरोना स' दुइ थाला ओंखारसै हाजोनिफ्राय हाजो बायदि आरोना ओंखारलांसै स' एसे बेरायनोसै दुब्लि हाइ एभ्रिवान गुड मर्निं स' दिनै नोंसिनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जोङो स' गुड मर्निं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुड मर्निं जासिहरनाय थाबाय मानोना होनब्ला आं दिनैहाय नैबे दिनाव माने गुड मर्निंआव माने मर्निंआव आं ब्लगखौ खालामनाय जादों बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव गुड मर्निंखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोना सोरबाफोर इभिनिं एबा नुन एबा नाइटआव नायदोंब्ला अननानै गाज्रि जागोन मानो होनना बुङोब्ला ब्लगखौ मर्निंआव थैनायखाय नोंथांमोननि गुड मर्निंखौ जासिहरनाय थाबाय स' आं नोंथांमोननि गेजेराव नैबे गोदान भिडिअखौ लाबोदो स' जोङो दा क'क्राझार ओनसोलनि नैबे दिप्लाइ सेराव मोनसे जायगा दं बाहाय जों फैनानै मोनसे एग्रिकालसारनि ट्रेनिं लाफैदों आरोना एग्रिकालसारनि ट्रेनिं लाफैदों स' नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा एग्रिकालसारा मा दा आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ खालामनानै दिन्थिलांसै एग्रिकालसारनि बिल्डिं गोजौ आरामै दङ स' मर्निं टाइम नालाय गोजौआव थानानै आं भिडिअ खालामदों आरोना मानो होनब्ला भिउसआ बिराद मोजां आरोना भिउसआ नायनो हागोन जों नै बिराद मोजां गासैजोंबो जों बिराद ग्रिन एभ्रिवेयार ग्रिन आसामिस दा भेरि ग्रिनारि होननानै बुंनाया बेनो आरोना मानो होनना बुङोब्ला आसामाव गासैबो ओनसोलजोंनो हाग्राखौ जों नुनो मोनो आरोना नोंथांमोननि गेजेराव आं नैबे भिउसखौ फोरमायहरनोसै नाहरदो मानो होनब्ला हाजो खाथिनाव नै जोमैयाव माबा हाजोआव जोमै जोंफैलायो आरोना स' बेजों दिप्लाइ थांबाय बेजोंहाय अनेक मानि गारि खारबाय थायो आरो बिदिनो मालाय बाइक सानाय नङा गारि कार बिदिनो अट' गारि गासैबो खारबाय थायो आरो मानो होनब्ला बेजों मोनसे पिकनिक स्पट बा बिदिनो ना जर्निफोर थांग्रा मोनसे पिकनिक स्पट दं पिकनिक स्पट होनजाला मोनसे जर्नि माबा दङ ना प्लेस दं दिप्लाइ स' बे दिप्लाइआव थांनो थाखायनो मानसिफ्रा बेजों थाङो आरोना बेयो क'क्राझारजों ओरै थांबा क'क्राझारजों मोनहैबाय नङा होमब्ला बेनिफ्राय ओरै थांबा दिप्लाइ मोनहैबाय आरोना स' आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो नङा होमबा मानो होनब्ला आं भिडिअ जाहाथे नोंनियाव हाबफैयो नङा होमबा नटिफिकेसन हाबहैगोरो स' बेनिखायनो नोंथांमोनखौ हांख्रायो आं भिडिअखौ अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोसेयैनो लाइक खालामदो नङा होमबा लोगोसेयैनो लोगोफोरनो शेयार खालामलायनो गोसोबा शेयार खालामलायदो आरो गोसो गैयाबा नोंसिनि गोसोसै आरोना स' बिराद मोजां आरोना जायगाखौ बिराद मोजां मोनदों आरो जों नैबे थानाय बिदिनो बिराद मोजां आरोना जानायफ्राबो मोजां थानायफ्राबो मोजां उन्दुनाय नङा होमबा भेरि इन्टारेस्टिं आरोना भेरि इन्टारेस्टिं मस्ट इन्टारेस्टिं मस्ट बरिया आरोना बिराद मोजां आरो मानो होनना बुङोब्ला जोंनि हाजो होनना बुङोब्लाथ' जों मिथिखायो बिराद समायना रमायना नुयो हाजोखौ नङा होमबा हाइ एभ्रिवान हाइ एभ्रिवान हाइ एभ्रिवान हेल' अबे थांनो औ दे ना लोगोफ्रा माने बेरायनोसै आंबो दसे थांसै आरोना नोंसोर खिथालांगासिनो दं स' ओंखारग्रोसै बिल्डिं आरोना दुइ थाला बिल्डिंआव दं जों दा ओंखारग्रोसै आं लेट्रिना बेनो आरोना स' एसेब्लाबो मोजां जाहैबाय गाज्रि नंद्राया आरोना लेट्रिना मोजाङानो होनजायो आरो मोजाङानो स' आं थारमाने गेजेराव जोंनि बेडरुमखौ खिथानोसै नैबेनो आरोना जोंना बेडरुमा उन्दुग्रा रुमा जोंना बे गासै हलसो आरोना हलसो जाहैबाय जोंना माने उन्दुग्राया माने मानसिया बिराद दं नालाय स' आं दा नैबे उन्दुयैनि थारमाने खिथाहैनि My bedroom is this. सिन्था गैया ना फांखाबो दंखायोआनो आदै बेरायनोसै फैद' बेरायनोसै जोंना उन्दुग्रा रुमा बेनो आं दहाय गोजौनिफ्राय खोन्थाहरनायखौ नोंथांमोननि गेजेराव आं गाहायै फैनानै खिन्थाफैबायानो स' जों थाग्रा बिल्डिंआ भेरि स' बिउटिफुल लुकिं भेरि गुड नङा होमबा कालारफुल दा कालार इज भेरि डार्क ब्लु ना एभ्रिवेयार एभ्रिथिं भेरि गुड हियार स' नायलांबाय थादो भिडिअखौ नङा होमबा जोबनोसै क'तपारा इज दादा चन्द्रपारा ना আমরা না জানো ও ট্রেনিং তুমি এগ্রিকালচার ট্রেনিং দিব না তুমি দিব ও ইলেকট্রিক নহয় মাশরুম এইটাই হয় নাকি অফিসটা আমারও এগ্রিকালচার ট্রেনিং দিবার আসছে এখানে এটাই হবো তো এখানেই হবো
ओंखारलांसै हाजो बायदि आरोना ओंखारलांसै थ' एसे बेरायनोसै दुब्लि बारियाव नायलांदो भिडिअखौ जोबजासे लोगोफोर फैदों ट्रेक्टर स' भेरि बिउटिफुल माइ गायगासिनो दं बेखौ नायनोसै जों बरिया बिफां जोब इउटुबाव गारलां दाहाय हेलो एभ्रिवान नै जा एसे बेरायफैबाय नैबे हाजो गाहाय आरोना साव बागान बै माइ गायदों बेखौ नायनोसै जों दसे लोगोफोरजों ज'नो ना मा होनो नैबे जाहैबाय आंनि फंबाय मालब्रादा नैबे दा जों बे माइ गायनायखौ नायनोसै जोङो बर'जोबखा आरोना जोंनि जाथिजोबखा आरो बिराद मोजां जायगा साल बिफां बारि मोजां ना जायगाया मोजां मोनोना बिदि जायगायाव फैबा बरिया माने जायाबाबो सोलियो आरो नङा जायगाखौ नायनानैनो एकदमनो माने जानाय लोंनायखौ गासैबो बावगारजोबखायो आरो माने जोंनाथ' बिदि गैया नालाय बारा जायो होमबा बिफां बारि बिराद गुसु थान्दा जायो हागोन नै माइ गायगासिनो दं बिराद मोजां आरो जायगाया नै दुब्लिजोंबाबो लामा दंजोबो जेबो सिन्था गैया माइ गायगासिनो नै मादैमोन आबौमोन आनैमोन नै जा सफैलायबाय बर' गामि नायनोसै जों एसे ओरैहाय वाव बेसेबां समायना समायना वाव वाव स' बिउटिफुल हाजो बायदिखा आरोना बिराद मोजां थाबायनो साल बिफां जोबनाय मालाय बिसिनिजों थान्दानो गोजौ गाहाय बिराद मोजांलै जायगाया बिजों थाबायलांबाय थाबानोथ' जों हाजो मोनो बेब्रा बिजों बेबायदि समफोरखौ जों मोनबाय थाना आरो जों बिजों फैफिनो बिराद गोबाव उनावसो फैनो हागौ जोङो आरो जों फैफिना बेजों थिग गैया सेंग्रा लाइफआवहाय बेखौहाय इन्जय खालामनो माने इन्टारेस्टिं जायो आरो नोंथांमोनहाबो खालामलायदो बिदि नङा होमबा एसेबाबो सेंग्रा समावनो इन्टारेस्ट खालामखानांगौ मानो होनोब्ला जों देनां हाबा जाबायबा नङा होमबा एसेबाबो उसुबिदा जायो नोंथांमोनाबो मिथिखायो बयबो स' ओंखायनो जों फिसाफोरनोबो जों बुंनो हागोन अमुक जायगायाव थांदोंमोन बेफोर जायगायाव माने गामिबाबो जेबो प्रब्लेम गैया बेफोरबायदि थांनांगौ जायगायाव गोजानाव थांनांलाया जों बाहेरायाव जोंनि जायगायावनो आसामावनो नायनो खथ' मोजां जायगा दङ बिफां लाइफां सोमखोर हाजो खना खना आरो नङा होमबा दा जों बेराया नालाय बे गोजाननिखौल' मोनथिनोसै नङाबा जोंना लकेल एरियायाव बिराद मोजां जायगा दं दा बेबायदिनो उनावहाय फिसाफोरनो नलेज होनो हायो आरो बिदिनो बेरायखानांगौ मानो होनब्ला दानि जुगावथ' नों सिमा नङाबा जाला बेखायनो आरोना बर' गामि दं माने बे एकदमबारे गाहाय ट्रेक्टरा स' बिराद गुसेब आरोना ट्रेक्टर हालेवदों माने जायगाया बिराद गुसेब आरो थेवब्लाबो बिसोर बाहाय माने जास्ट बिदिनो आधा बिगासोबो जाया माने 1 फुवासो दं आरोना बेखौ बिसोर एवदों बानायदों माने पावार टिलार অনেক ভালো আছে রে জায়গাটা বাবু কি নাম তোমার কি নাম রে বাবু তোমার जोंना नै ब्रादारा आलि दानै गंसे सेवनाय माने गोसो जाबाय आरो माने मावनायफोरखौ नुनानै बिराद मोजां जाहैबाय नालाय जायगाफ्राबो बिराद जोंना आखा फाखा जाथार आरो ब्रादारा मावनायफ्रा एकदमबारे what place the Assamese the medicine place we are talking about the intelligent man na do you know why my friends understood so जोंनि ब्रादारमोना नागिरगासिनो दं अलदर बिफां नङा होमबा जाग्रा आरोना ओंख्रि जाग्रा स' लांफानांगौ नङा होमबा थांनायाव लांनांगौ खुनु खोथा गैया हाग्रानिसोना बे फरेस्टनि जों गोसो माने लांगोन रावनिबो नाम नङा आरोना जों माने बे मुलि बिफाङाथ' जिबनाव लांनो हायो जों नुखाबाय जानांगौ नोंथांमोना नेचारेल ना बे बरिया ओमफ्राय बे गायबा थांगोन ना थाङा जोंनियाव बेदरखौ गायगोन ना मानांगौ गायनांगौ जाखो
ज' जों थांनायाव लांगोन बेखौ थांनायाव लांफानानै हजों अमा बेदरजों जाहैसै जों ज'नो लोगोफोरजों आराम जोबनायनि पार्टि खालामहैगोन